माने आनकनस्टिटिउशनेल खोथाफोरखौ फेरेंगा बायदि माने लिडारनि खुगानिफ्राय खोनानो मोनो आरो बेनो माने इउ पिपलनि थाखाय देरसिन माइनास लाबोगासिनो दं आरो बिथांमोन लांगोन आरो पलिटिक्सआवथ' माने खौसेनि बाथ्राया मालाबा जायो मालाबा जाया आरो जोंना बयनिख्रुइ गेदेरसिन एजेन्डाया जाबाय बिटिसिखौ जिखिनि पावार एन्ड फांसनखौ नैबे इउ पिपल सरकारा गाज्रि खालामफैबाय बिथांमोना जोंनि थाखानाय गोहोखौ दिनै दंस' खालामफैबाय जोङो बेखौ पुनः माने आरोबाव लाबोफिननाय आरो बिटिसिखौ गोहोगोरा खालामनायानो जोंनि थांखि आरो बिसायख'थियाथ' खाथिनिफ्राय खाथिसिन जाथारबाय आरो जोङो मोनसे जिनिसखौ माने फुल कनफिडेन्ट मोनदों थांनाय 5 बोसोर कमप्लिट जानो थांगासिनो दं आरो नैबे लास्ट मोनसे बाजेटमोन बिथांमोननि आरो बे बाजेटखौथ' बिथांमोना बेबहार खालामनो मोनला फैगौ जाय गभर्नमेन्ट दायो बिथांमोनासो बेबहार खालामनो मोनसिगोन आरो बिथांमोननि मावनायनि जि टाइम पिरियडमोन बियो दिनै कमप्लिट जाफैबाय आरो बिथांमोनखौ जों एज ए रिजाल्ट हिसाबै नायोबा दिनै इउ पि पि एलआ खामानि मावनाया दिनै टटेलि माने जिर' जाफैबाय आरो दिनैनि तारिखाव बियो प्रुफ जाफैबाय आरो बिथांमोना गोदानै मावनो हानाय जेबो आसनि लानो हानाय माने सम गैला बारलांबाय नैबे लास्ट माने बाजेट आरो बे बाजेटआ माने फैगौ समाव जायफोर सरकार दागोन बिथांमोनासो माने बे बाजेटनि थाखाखौ सेंसन खालामनो मोनगोन बायदिसिना डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ बिथांमोना मावनो मोनगोन आरो दा बेबायदि जोङो नुबाय माने कमप्लिटलि बिथांमोननि मावनाय टाइम पिरियडआ माने जिर' जाफैबाय मावनो हायाखिसै गावसोरनि जिखिनि माने रायजोफोरनो प्रतिश्रुति होदोंमोन खोथा होदोंमोन आरो बिनि बिथांमोना दिनै माने 10%बो साक्सेस जानो हायाखिसै आरो खोथा बुंनानैनो 5 बोसोर समखौ बिथांमोना बारलांबाय मावनो थाखाय मोनसे सम होदोंमोन रायजोफ्रा बिथांमोननो 5 बोसोर परिबर्तेनि मुङाव भट होनानै बिथांमोनखौ बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय मोनसे सुबिदा होदोंमोन खिन्थु बेखौ बिथांमोना स्कप लानो रोङाखिसै आरो पारफरमेन्स हिसाबै नायोबा दिनैनि तारिखाव इउ पि पि एल सरकारा जिर' जाफैबाय आरोखि बेनिथ' सल रेसपन्सिबोलानो जाबाय माने आथिखालनि सरकाराव थानाय प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथांमोननि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी रनजित एलाइस माने फेरेंगा बिथांमोनाथ' बिनि माने दैदेनगिरि सुप्रिम दैदेनगिरि आरो बिथांमोन थासान्दियाव दिनै एपि बिपि गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जानांगौ होननायनि जेबो खोथा फैनाङामोन खिन्थु बिथांमोना एनडिबिफोरनि जि माने हप्स एन्ड एसपाइरेसन जाय थांखिखौ लानानै बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन जायनि थाखाय बिथांमोना दिनै भारत सरकार आसाम सरकारजों सिगनेटरि जादोंमोन दा दिनै मोनसेबो बिथांमोननि एकर्डनि दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन जायासै आरो एनडिबिफोरनि जि माने रिहाबिलिटेसन बिथांमोननि थांना थानायनि जि बेबस्था बेखौ माने एज पार माने बिटिआर एकर्डआव जाबायदि लिरदोंमोन बिथांमोनखौ साखरि बाखरि होनाय मुंख्लं न'खरफोरनो माने रांनि अनसुंथाइ होनाय बिथांमोननि फेमिलिखौ नायनाय जेलाव थानायफोरखौ जेलनिफ्राय बख'नायनि जि बेबस्था खालामनांगौमोन बेबायदि जेबो मोनसे खामानि मावनो हायैनि जाहोनाव दिनै हयथ' बिथांमोना अनजालि दैमारिनि दैदेननायाव मोनसे अल्टारनेटिभ जि मोनसे पलिटिकेल पार्टि गोदान जोनोम जानो गोनां बाध्य जादों आरो बेनि दायनिगिरियानो खिन्थु आथिखालनि गभर्नमेन्टसो आरो बिथांमोना जेबो मावना होआसै नालाय बिथांमोना अल्टारनेटिभ बेबस्था लानो गोनां जाबाय होननानै जों सानो आरोखि गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया माने डेम'क्रेसियावथ' बयहाबो गेलेनो हानाय अधिकार दङ खिन्थु देरहानांगौआसो ना खिन्थु देबोरगावआथ' दिनै माने वमेन रिजार्भबो नङा वमेन रिजार्भेसन जानांगौबा माने रिडेलिमेन्टेसन जाफिननांगोन समस्थिया गोदान दाफाफिनजानांगोन आरो बेनि सायावहाय पार्लामेन्टआव मोनसे बिल लाबोनांगोन फेरेंगाया बुंबानो जायाना बिथाङा माने संबिधाननि सायाव नलेज दंना गैया हयथ' बिथाङा संबिधाननि सायाव नलेज गैया जानांगौ जायनि थाखाय बेबायदि जानला मोनला माने आनकनस्टिटिउशनेल खोथाफोरखौ फेरेंगा बायदि माने लिडारनि खुगानिफ्राय खोनानो मोनो आरो बेनो माने इउ पि पि एलनि थाखाय देरसिन माइनास लाबोगासिनो दं आरो बिथांमोननि जोंथ' सानो माने एबार बिपिएफआ सरकाराव दायोबा गासैबो थिग जागोन माने जोङो खौसे खालामगोन आरो पलिटिक्सआवथ' माने खौसेनि बाथ्राया मालाबा जायो मालाबा जाया आरो पलिटिक्सआवथ' बयबो गावबा गावखौ गोहोआव लाबोनो नाजायो नालाय दा बेनिखायनो जोङो सानो जोंना बयनिख्रुइ गेदेरसिन एजेन्डाया जाबाय बिटिसिखौ जिखिनि पावार एन्ड फांसनखौ नैबे इउ पि पि एल सरकारा गाज्रि खालामफैबाय बिथांमोना जोंनि थाखानाय गोहोखौ दिनै दंस' खालामफैबाय जोङो बेखौ पुनः माने आरोबाव लाबोफिननाय आरो बिटिसिखौ गोहोगोरा खालामनायानो जोंनि थांखि आरोखि आरो लोगोसे बेजों लोगोसे रायजोनि जि मोनसे डेभेलपमेन्ट खामानि जोङो बेखौ मावफिनगोन आरो इउ पि पि एलआ जिखिनि समाव माने जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसन 6 दोलनि जिखिनि जोंहा प्रभिजनफोर दं बेखौ दंस' खालामनायखौ जों आरोबाव लाबोफिननो थाखाय जों नाजागोन